आदाङा जाखांलायबाय बोथिसे थेब्रेनो ओरैफ्लां ओरैफ्रुं बेरायनायानोसै जेबोथ' खामानि दामानि गैखाया नालाय थाइगिरजों ना बानलु बाथोन बर'नि ओंख्रि थाइगिरजों ना गिबियावनो खुलुमबाय सार मेडाम नोंथांमोन साफ्रोमखौबो सायखंब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदे बरना लाहरनाय जालायबाय फैलायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै मोजां मोनोब्ला जुजासु नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय साननानै चेनेलखौ साफाख्राब माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय मा देखायलांनाय दिनैनि भिडिअ देखायलांबाय थानोसै नालाय थाबानो जाबाय थाइगिरजों ना बर'नि ओंख्रि बानलु बाथोन बानलु पाकेट आबिष्कार फुड प्रडाक्ट जाग्रा लानि ओंखामखौ थ' लोगोफोर सोर सोर थाइगिरखौ जानो गोथाव मोनो थाइगिर ओंख्रिजों नाजों गोथाव मोनो कमेन्ट खालामदो सोर सोर गोदान मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर 3K खालामना होदो थाबैनो 3K बे मास जोबनायनि सिगां 3K जागोनखौ आसा खालामो नोंथांमोन थाबैनो 3K खालामना होबानो जाबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन आदाङा जाखांलायबाय बोथिसे थेब्रेनो ओरैफ्लां ओरैफ्रुं बेरायनायानोसै जेबोथ' खामानि दामानि गैखाया नालाय मावा दाङा जालायबाय आरो थाइगिरजों नाजों गोथावनो ओमफ्राय माथो खालामबावनो नोंथांमोन आङो माने नोंथांमोननि सिगाङाव सानफ्रामबो दैलि भिडिअ होनो सानगासिनो दङ खिन्थु मालाबा आंहा भिडिअआ मोजांबो फैगोन मालाबा बेफोरबायदि फाल्थुबो फैगोन थेवबो नोंथांमोना अरायबो सापर्ट मदद खालामलांबाय थागोन आसा खालामो नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थागोन आंबो आसा खालामो थ' नोंथांमोन आंना चेनेला 1.5 बोसोर जाबाय नैबे सायखं ब्लग इउटुब चेनेलखौ खुलिनाया बेनिफ्राय आसा खालामो नैबे मासनि गेजेरावनो 3K कमप्लिट जागोन होननानै थाबैनो नोंथांमोना 3K कमप्लिट खालामनो हागोन होननानै आसा खालामो थ' आङो दायो न'आव दङ आरो आंनि न'खौथ' आरो मा देखायबावनो बायला जिला गब्लं गोजा नैबेथ' अबस्थायानो गैया नायजाया न' सिङावथ' हाबना मा देखायबावनो आङो नै जुमाय सावग्रा दो दोख्ला नै अबस्था गैया अबस्था खाराब खिन्थु सानदों देग्लाय माने न'खौहाय मडिफाइ खालामनो बानायनो खुन्थाबो लाबोना दोनफैदों पाक्का खुन्था नायनो हागोन नै खिन्थु बेखौबो आं बायनाय नङा जोंहा मादारासो माने आइयासो बायनाय बे खुन्थाखौबो ओमफ्राय नैबेथ' जोंहानि बाथौ जायगायावनो थाबाय थानाय जायो नालाय जा माने भिडिअ होयो आङो आंनि नैबे दाम खमि मबाइलजोंनो होलाबाय थायो आङो नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थायोब्ला नैबे मबाइलजोंनो आङो 5K खौ कमप्लिट खालामगोन आसा खालामो थ' बिदिनो नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो थ' लोगोफोर आरो माथो खालामबावनो अमानो एसे थास'बो हानांगौ एसे थास'बो रुनांगौ दं ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव खालामला नोंथांमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि